नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बरायलायबाय नै आङो दिनैहाय सबाइ ओंख्रि संनो नागिरदों आरो लोगोफोर सबाइ ओमफ्राय अमा संनो नागिरदों आरो जोंहा आलासि फैदों आरो लोगोफोर बाजैमोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला दायो सबाइखौहाय जाथायावहाय हुख्रेमनानै लाग्रोबाय आरो लोगोफोर जाथाजोंहाय हुख्रेमखांनानैहाय नै दायो जोङो उवालावहाय एसे सौग्रोबबाय आरो दायो आङो सबाइखौहाय रुग्रोनानैहाय लाग्रोबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दायो सबाइखौ बागार होसिगोन नै लोगोफोर आङो दिनै मा ओंख्रि संखो अमा ओमफ्रायो सबाइ सबाइयाथ' बरिया जाखादों नै ओमफ्राय आरो दंबावो नै आलु फ्राय नै ओंखाम जाबाय ओंखाम जाखांलायलांबायसो नै आलासिखौलै फैदों नै जोंनाव ने निथा फैदों निथा सिख्ला फैदों जोंनि आलासियानो जोंनि आइ फवालिनि आलासिफोर दखान नुदों नै बिसोरो नै दखान नामालाय मा जागोनलै मा नाम जागोन दखान नामा औ फुदेम बावनो दखान नामा दखान मालिकआ नै बिसोर मा दखान मेथाइ मोनजागोन आलु परता मम' पुरि परता आलु चिप्स दखानदारि आरो बेनो दखाना नै लामा खाथियावनो खानाय लोगोफोर सोरबाफोर जानो लाहाबलांनो हागोन मिस्ट्रि मावनानै बोसोरबेसे जाखो दे Ayo, जिराय थाफैद' याव जिराय Original mystery Original mystery दखान बानायग्रा बेसाद बायनोनो हाजाबायाखै